खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 4 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि बिमा बिफाया फिसानि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन, गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन, साना आलो गोजोनैनो बारलांगोन। वृष राशि बेमार आजार जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, जेंना गोनां सान। मिथुन राशि सोरजोंबा सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम, सांग्राङै सोलिनांगोन। कर्कट राशि नखराव दावराव दावसि जागोन, गोसोआव असान्थि सानस्रिया जायगा लागोन, गोबां दुखु दाहा सहायनांगोन। सिंह राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन, जेंना गोनां सान। कन्या राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोननांगोन, गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा लागोन, गाज्रि सान। तुला राशि आनजादाव गोबां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानायनि थाखाय मान होजागोन, नखर आरो समाजाव सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन, गोजोननि सान। वृश्चिक राशि हारिनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, मोजां सान। धनु राशि गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन, जेखि हाबा मावा मानो जाफुंसार जागोन, गोसोआव गोजोन आरो देरहासारनाय मोनगोन। मकर राशि गोसो होनानै मावोब्ला जाफुंसारनो हागोन, गावनि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन, रंजा खुसियै साना बारलांगोन। कुम्भ राशि मावनो लानाय खामानिया हेंथा नुजाथिगोन, मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा, गोसोआव गोबां दुखु मोननांगोन। मीन राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, जेंना गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय, गोजोन्थों। ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स, स्टेन'ग्राफि 1 year कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 year कर्स, सिविं टेक्न'लजि 1 year कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।